बयखौबो आङो माखासे बिषयाव बुजिनो थाखाय आङो खावलायनो लुबैदों। बुजिनो थाखाय एसे बुजिनायखौ आरोबाव गोथौसिन खालामनो थाखाय आदाया बुंलांबाय जे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोंनि बिटिसि जाय बिटिसिआ जोंनि गोहोआव थानाय मोनसे खुंथायखौ जोंनि आखायाव लाबोनाय बिटिसिमोन बे क्षमताखौ बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जों दिनै खोमानानै लानो गोनां जादों। जोंनि रायजो राजाफ्रा भटारफ्रा सानदोंमोन हाग्रामा सरकारा मोजां खामानि मावाखै होननानै सानदोंमोन, बुंदोंमोन, हाग्रामाखौ रायदोंमोन आरो हाग्रामाया 15 बोसोराव जेबो मावाखै, नंखायनो जोंनो परिबर्तन नांगौ होननानै बुंदोंमोन। दिनै जोंनि रायजो राजाफ्रा बुजिदोंना बुजियाखै, कम्पेयार खालामनानै रुजुनानै नायदोंना नायाखै आं सानस'नो मोना। मानोना दाबो जोंनि गेजेराव एडामेन्ट मानसिफोर दङ, बुजिनो गोसो जाया, बुजिब्लाबो बुजिनो गोसो जाया, बेबायदि मानसिफोर दं। रुजुनानै नायबाय नोंथांमोना हाग्रामानि 15 बोसोरनि सरकार आरो दानि सरकारनि गेजेराव मा फाराग, मा सोमोन्दो दं बिजिरनानै नायदों। थांनाय हाग्रामानि सरकारनि समाव जों जेखौ बिटिसि सुक्ति जों बर'फोरनि आन्दोलन खालामनायजों बिटिसिनि रायजो राजानि थै बोहैहोनायजों जों बिटिसि दानानै लानो हादोंमोन आरो बे बिटिसिखौ बानायग्रा, बिटिसिखौ लाबोग्रा, बिटिसिखौ सुक्ति खालामनायनि गेजेरजों जोंनि जायगानि मानसिफोरनि आखायाव खुंथायनि गोहोखौ लाबोनानै होफैग्रा हाग्रामा महिलारि आरो बै समनि गासै दैदेनगिरिफोर, जों दैदेनगिरिफ्रा बयबो बुजिनानै जोङो दिनै सिन्था खालामनो नांगौ जोंनि बिटिसिआ मामोन आरो मा जाखो। 15 बोसोराव हाग्रामाया जे खामानिखौ मावदों बे खामानिखौ नागारनानै दिनैसिम जे थाम मोनसे जोबनोसै नै बे थाम मोनसे जोबनोसैयाव खुनु मोनसे मोजां आरो गिदिर खामानि जोंनि बिटिसिनि थाखाय दानि सोलिबाय थानाय सरकारा जेबो मावनानै होनो हायाखै। नुदों नामा रायजोफोर सोरबा बबेबा मोजां गिदिर खामानि मावनाय नुदों नामा? बबेबा लामा गिदिर बानायनाय नुदों नामा? थगायनायनि सारा जेबो मोनाखै। रायजो राजाफ्रा थगायजानायनि सारा दानि सरकारनि फ्राय जेबो मोननो हायाखै। दिनै बिथांमोना मा खालामदों? गिदिर गिदिर खुंथायनि जे जोंहा इनफ्रास्ट्राक्चारफोर दङ, बिटिसि सेक्रेटारियेट दङ, जोंहा बड'लेण्ड गेस्ट हाउसफोर दङ, जोंहा CIT दङ, जोंहा इउनिभार्सिटि दङ, जोंहा मेडिकेल कलेज दङ, जोंहा बेबादि माखासे इनफ्रास्ट्राक्चारनि सिङावनो थानानै बै CIT बादियाव CITआव फैबाय थायो प्रमद बर'आ, इउनिभार्सिटियाव फैबाय थायो, बिटिसि सेक्रेटारियेटआवनो जिरायनानै खुंथायखौ सालायो। बे इनफ्रास्ट्राक्चार, बे न' बां अफिस कासारियावनो थानानै हाग्रामा सारखौ रायो, जेबो मावाखै। आरो साला बेटा मावाखैबा नों बे सेक्रेटारियेटआव माबोरै रुम मोनखो जिरायनोलाय? माबोरै अफिसाव ओंखारनाय सनानि गाज्रिखौ मोनखो नोंलाय हाग्रामा मावाखैबालाय? बे ग्रिनफिल्ड हाखौ हाग्रामाया बायनानै बिटिसिनो होआखैब्ला नोङो बहायथो दालाय मिटिं खालामदों गिदिर गिदिरनो? ग्रिनफिल्डआव जोंनि बिटिसिनि सेक्रेटारियेट जादों। जोंनि खुंथायनि गोहोआ बे बिटिसिआव दं, सेक्रेटारियेटआव दं। बेखौनो बियो बाहायगासिनो दं, हाग्रामा महिलारिखौ रायगासिनो दं। बिनिफ्रायनो बै कालचारेल कमप्लेक्स दङ, गिदिर गिदिर प्रग्राम बिसोरो खालामो। बे कालचारेल कमप्लेक्सआव थानानै हाग्रामाखौ रायबाय थायो। साला बियो हाग्रामाया बानायनाय, हाग्रामाखौ जेबो मावाखै होननानै रायो। नों लुनाय, नों बानायनाय माबा मोनसेखौ दिन्थिदोब्रा, दिन्थिदो। बबेबा गेस्ट हाउस दं नामा? बबेबा गेस्ट हाउस नुदों नामा? दिल्ली, मुम्बाइ, केलकातायाव थांनानै जोंनि हाग्रामा लुनाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआवनो थांनानै थाहैयो। फेमिलि लानानै हर थाहैयो, मास मोनफा गाहाम थाहैयो। लाजिया बुथुम गैया, लाजिया बुथुम गैया। अब्लाबो जोंनि भटारफ्रा, जोंनि माखासे रायजो राजाफ्रा रुजुनानै फारागखौ, सोमोन्दोखौ नायनानै मानो बुजियाखै?
बेनिखायनो जोङो खावलायनो लुबैयो रायजो राजाफोर दानि सोलिबाय थानाय बिटिसि सरकार इउपिपिएलनि सरकारा रायजो राजाखौ थगायनायनि सारा जेबो मावाखै दा इलेक्सन खाथियाव मा खालामदों लामा लामा सेर सेर हाइवे लामा गिदिर गिदिरनि सेर सेर अन्थाइ खाम्फा गायसननो लामा बानायनो होननानै सोरखौबा थोनदों बे जाबायलै नों मावदों बैखौ होनदों नों मावदों बैखौ नै बेबायदि होनदों बेनिफ्राय अन्थाइ खाम्फा गायसननानै रन्जित बसुमतारी इएमनि बिनिफ्राय लरेन्सनि नाम लिरै दोनदों थालिर गायनानै फिथा हास'दों लामाया जागोन ना जाया फैसा मोनगोन ना मोना वर्क अर्डार जेबो गैया ओरैनो जों रायजो राजाखौ थगायनो थाखाय बिसोरो बेबायदि खामानि मावगासिनो दं आङो बे दहाय आदायानो बुंखाबाय माखासे स्किमफोरनि माबा मा होननानै बुङो स्किम बे अरुणोदय माबा माबिफोरनि बेफोरखौ आङो बुंला आङो दा नैबेखौल' नोंथांमोनखौ खावलायनो लुबैदों नोंथांमोनहा देवरगाव प्राइमारिनि सिङाव मोनब्रै सेन्टार दङ मोनब्रै भट सेन्टार दं बे मोनब्रै भट सेन्टारनि सिङावनो नोंथांमोननि देवरगाव प्राइमारिनि सिङाव थानाय गामिनि गासै भटारफ्रा भट होफैयो बे जाहैबाय बेसरगाव एलपि स्कुल बेनिफ्राय देवरगावआव मोनथाम नैबे हाई सेकेन्डारि स्कुलाव मोनथाम दा जोङो सेन्सास खालामजोब्बाय गासैखौबो सेन्सास खालामजोब्बाय आङो दानिया एसे सोंनोसै गामि मोनथामना सार चिन्तागाव गुनगुन जोंहा बहाय जायनाखि होयो राङालिखाथा पार्ट 1 आरो निफ्राय मोनसेया राङालिखाथा पार्ट 2 आङो दा फाख्रिगुरिनि गावबुरा हिसाबै राङालिखाथा पार्ट 2 नि बाथ्राखौ बुंनोसै दा बहाय जोंनाव माखासे सायरा जानानै दङ आंबो बुङानो सायरा जानानै दं मानि थाखाय सायरा जादों बेखौ मिथिया मानो होनबा बियो बै थांनाय मोनथाम इलेक्सनाव आंखौनो लाजि फोनांदों बेनार बिसिदों पोस्टार बिसिदों कयथा पोस्टारखौ आंनि लामा सेराव गारनानै दोनैदों खाला गावबुरा गाज्रि बेनो बिसिना गारफैदोंबा बे मा जोलैनि हांगार नङा बेबादिसिम खालामजानाय मोनसिगोन दा बेनि थाखायनो आं सानो आरो जेनाखि जोंहा बेसरगाव 56 नाम्बाराव जोङो होयो बेसरगाव एलपि स्कुलावहाय बेवहाय जोंहा टटेल केन्डिडेटआ थांनाय बै सिगांनि इलेक्सनाव 900नि एबाबमोन आरो दा फैयै 1055 ओरैनो नैबेहाय जेनाखि दा भटाराव जेनाखि ओंखारदों 1006 सिम ओंखारदों सोरनाबा नामा डाबल दंलाबायो ओमफ्राय लोगोसे बेवहाय मा जाहैदों सोरखौ डाइरेक्ट बुंनाङा बेवहाय सोरनिबा नामा दस्रानिजों थांफादों दे किन्तु बे जोंनिया बे एखे राङालिखाथा पार्ट 1 राङालिखाथा पार्ट 2 नो नागिरना मोनजोबगोन नोंसोरो खुनु सिन्था खालामनाङा आंनि नामा गैया सोंनायनि खारना जाहैबाय जोङो बबेबा समाव बै जोंना थिगैनो दं होनखानानै साननानै थायो आरो थिगैनो दङ जोंना बेबायदि साननानै थायो नाथाय जोङो मोजाङै स्टाडि खालामनांगौ आरो जोङो सार्भे खालामनानै सेन्सास खालामनानै जोङो नुबाय नोंथांमोननियाव भट सेन्टार मोनब्रै दं बे मोनब्रैयावबो फ्राय इउपिपिएल दंखादेरजोबो आरो इउपिपिएल दं